Hi everyone, नोंथांमोनखौ आंनि SS फेमिलियाव बयखौबो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आं दिनैहाय मादैमोनाव आलासि जानो नागिरदों। नारजि ओंख्रि जाहैनो आङो। जोंनाहाय न'आव बेयाव जानो हामा। जोंनि आबौआ थैदोंमोन नालाय, ओमफ्राय बिदि न'नि मानसि थैबा बोसोरसेनि उनावसो मोनजायोनो। आं बेखायनो मालायनावबा मोनजायो आरो। बेखायनो आङो मादैमोनाव जाहैनो नागिरदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। बोथोराबो दिनै बिराद खुवा खुदों आरो बिराद गुसुबो। थाबायनानैसो फैबाय आं बेखायनो। आरो आंनि गामिनिफ्राय मादैमोननि गामिया एसेल' मोनसे गामि बारबानो मोनो, खाथिसो आरो। बेखायनो आङो थाबायनानैनो फैबाय। नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आसा खालामबाय नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ मोजां मोनगोन आरो आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामगोन, शेयार खालामगोन आरो नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनांगोन। बेखौनो आसा खालामनाय थाबाय। हारसिंथार आं लोगोफोरनि जि खुवा खुदों बोथोराबो गुसुनो। आरो फाइनालि आङो मोनफैबाय, दसेनो मोनफैबाय आङो। आंनि सासे बाबाखौ लोगो मोननानै आङो गारिजों फैफानो मोनबाय आरो। लाक्कि मेन दिनै आंहा गारि नङाबा आं बे लामाजों फैबा रावजोंबो फैफाफेरनो मोनामोन। दिनैसो फार्स्ट आरो दिनैहाय माबाबो रिपाब्लिक देबो, सुबुंखान्थि सान ना मा होनो। बिदिनो नायलांबाय थादो नोंथांमोनहा। मोनथारसिगोन आं मादैमोननि नै माइ जिगाब बिदि माइ हुंनानै दोननायखौनो नुथारलामोन। बांसिनावनो नुला दानिया। थाबायगासिनो आं लोगोफोर। नै सिनावबो दं। जि खुवा खुदोङैनो आयो गुसु सुहाबजोब्बाय आं। गुसुआनो गगाबो मोनसोलायबावबायसो एसेसो। स्कुल बै नुहुरनाया tanda kul ha नैबे बेसरमोन लोगोफोर, ओमफ्रायो बिबार बारखाबायना फिथाइ थाइजोब्बाय, बेखायनो गोथां नुबाय आरो। स्कुल LP स्कुल लालिगुरि LP स्कुल। ओमफ्राय नैबेनो मादैमोननि नङा, आं मोनबाय नै मादैमोननि गय बागान ग्रोम थारमालाय। बिदि बागान सागान थाबासो बर' गामि नुयो। गय बागान, थाइजौ खान्थाल ग्रोम थाबा बर' गामि मोनबाय। कफिजों आलु लाब्रा, ओमफ्राय आलुआनो गोजाबावसो। माने आलु गोजाबाबो आं बिदि गोजा आलु नुथाराखैमोन। आंबो गोजा नुथाराखैमोन। बिदि गोजाथारनाने होमबाबो रुइगोन बियो। गोथाङासो एसे खोलाब नागिरो, बिदि गोमोआ मोजां रुइयो। हागासिनो हागैया आंनो लाब्रा संनो। जि गुसु आयै थैगोनसो। नै जोङो दा पापर एवजानो नागिरदों। पापर अखा दोमैनायनि गोथाव नै पापर। ओमफ्राय नैबेयाव दङ अमा बेदरजों फुलकबिजों आलु लाब्रा। दा जोङो पापरखौ एवग्रोनोसै आरो ने। अखा दोमैबा बिदि एवनानै जानांगौ। अर सायथावथाव। नै अर एवग्राया देनजारसै। अरा खम जाबाय खोमालै। पापरा उनाव गुसु जाबासो गोरा जालांखायोलै। माबा गेस्रेम जालांखायो, गुसु जाबासो गेस्रेम जालांखायो जाबाय। बे गथ'फोरनो हरगोन खोमा जानानै जाथों। जाबाय नै लांफैदो।
जादो जादो औ रानदो नै ओरै लांफै ओरैफोर लांफैदो दोनमोनिया आंखौथ' दुरुंखो दौनांगौ ओरैफै आखायाव मावजि दांदां ओरैफै आखाइ सुयै आखाइ दा 4-1 4-2खौ एवखांबाय नै दा जोङो दाउदै एवनोसैलाय माथो एवग्लुंगासिनो मोजां सामसजों दिहुरदोल' जागोन बे मोनलै दा हरबाय दाउदै एवदो रब्रा जानो बेलथायसै आरो आं बुजिया नोंखौ माबा रायलायबाय थायो मा बुजिया आयौ दाउदैया मा मडेलनि जालांखो दासो दाउदै बायदि नुदों दाउदै बिदि जायोमोनलै एग्लुंनायानो मोजां जायासै दाउदै एवदों रब्रा एसे दोनबाव मा हांसोनिखौ एसे गोबाव सम ना हांसोनिया बिदि जायो नों बोखांगोन बेखौ एलाय बे मोजां जाबाय दहायनिया बै नङा बिदि जाखायो ओमफ्राय मारै बिदि जायो दाउ हरनाय आं फोरोङो नै बेखौ ओरै खालामनांगौ ओरैहाय ओरैनो गासिनासो खोमा मादैनिया एवनो रोङा नै हिनजावफ्रानो जानोल' जायासै नैबे साबसिन जादोंमोन मादैनिया जासिनासो खायथुमनांगौमोन आंसो रोंसिन एसे मोजांसिन जादोंमोन ने हनै बे खायथुमनांगौमोन खथ' साफा जादोंमोन नै माबा माथाम आंनिया खथ' साइज जादोंमोन ने बे आइनो नायलाय लाद्रासो जाबाय नैबे साबसिन जाबाय दाउदै एवनाया आल्ला बैसोर नायलाय नै रोंखाया जोङो ओमफ्राय ओरै माब्ला दा जोङो फुलकबिजों अमा बेदरजों लाब्रा संबावनोसै नायलांबाय थादो नोंथांमोनहा सुवा खुनायनि गोथाव गोथाव जानांगौ दा जोङो अमा बेदरखौ हरबाय खुग्रायालाय अमा बे माबाखौ सावनानै जानोसै माबा हालदै होबाय हालदैया गोनां नै लासै नांलांगोन बियो हालदै होबासो गोथाव नुयो ओंख्रिफोरखौनो लांखोना माखो एलाय नै आंनि खाथियावसो र' नै आरो खोबग्रा लाबोबावसै नामा बे ए दसे एवनानै ओमफ्राय बे फुलकबिखौ बानलुखौसो बावदो लाबदो बानलु देनायखौ होखादो बानलु होनसै बानलु गोरान नङासैलै कालारा साइज जाथारो नालाय बानलु गोरानजों बरिया ओइ जासिगोन ना होजोबनांगौ गोसा जानांगौ नायदोब्रा बायह्रा संनो रोङो नै जोंफोर इटानि अरदाब बानायनानै अर सायथावथाव मोदोमलायबाय बेखौ होजासिगोन दां होला बेखौ कफिखौ होनसै बरिया ओमफ्राय लोगोफोर जोङो दाउदैखौ जाखाबायबो थानो हाखाया नायनानै जाखाबायबो दाउदैखौ मोजां मोनबाय नोङो एरनायखौनो थाखायासै माबा आंना डाइरेक्ट ओरै खालामनांगौ लायदोथ' गोदाव सोरावसो
बायदि मोननायनि थाखाय clear.